Saya basta banana sa chili coba chali now chali now saya program bismo khana bismo kita saya basta banana sa chili coba chali now chali Ini ang 43 परिवार 155 भुटार जों दिनै बबाग्रानि नाहारमन हामजागै जों दिनै जोंनि खामथिं बिसि अङै दिनै जितेन प्रेसिडेन्ट बाय सालायै जों दिनै जोंनि प्रग्राम फायगाता Bo patene fain आं 11 मानदाय बुथ प्रेसिडेन्ट दं माइता BJP नि जाय BJP दंमानि जोंनो जे BJP दंफुरनि सिमी 25,000 खालाय बुथ प्रेसिडेन्ट बायताय बिनि दल आनि दलता आनि प्रेसिडेन्ट एको सेक्रेटारि जोंनो 25,000 बाय गटा माने 25,000 रां रेउ ओंखाय जों 25,000 मानि जों बांलाय बायखा ओंखाय जों दुखु नांगौ 25,000 बाय सिमी जों माने जों BJP दंया कारण अरो जों थैबो बर' जुबा फाया कुनु बिसय बचनो नाय फाया बुजिखा BJP रो बर' उसकाङो जे अरो आनो जिनो बुजि बुथ प्रेसिडेन्ट फन खायमानि गयनो बाहादुर तङ नों ननारो प्रोग्राम त माने सिया देनसु सिया आं थांया अरो मुसकरे बर' खरकसा फासे अरो जयनि रनाय करे अबसे 30 परिवार 40 परिवार जयनि रे बोनि बैनि पारानि फाय से जयनि फुनु को बर' गाय आनि बखादु को फाय कतर खाय आं ननि कक सानर nya फानो oro bisa manci di tanah bukan belai duki umani kai uskango cini riang do parno Bangladesh ni pagi ni mukhmantri sangat ni abo belai dukung kha abo gai thangna eko serigo cini mol som antar putar ungko rogo jeng invite khaiman liya kiri kha BJP mane no jeng kis kiri sibo kuno BJP MD sibarang thang kuno neta phang thang kis kiri karon boro to Bangladesh ni boro phainai jeng no joto no jeng Triprasani jeng Bobagarani tongwani boro jeng no dolo telang namu chungjago boro abo no kirwai siang ini ani parne boro no salai Bobagarani loge jeng tongnai abo jeng rang nangya jeng thayasa no tongnai boro no jeng renai coba boro no khlainai nei ang tini ani 43 poribar khayai ang tini joining programo ongsogoron khaipayo biskango ang bonno rohaino coba thangnai coba khlailainai nei khapai purai hamjagai ini BJP o untuk BJP ni akarai untuk mau tahu apa kata ini bung borok ya jika ang jagawa tangjak Delhi ani pun payah mian simi kaya ang coba nongko part incharge nang pul kha noni dolong liang ini sino ya karka ang koi mumbalai presiden ya farid kha nano tai sta khaji no babat khaji lo ang tong yani sakala abo ठीक दादा ठीक আছে ni tai pul kali ठीक है सुलो मानदाय पुलिंगु एरिया मो चिनि हाताय कटर एरिया वो और जगह जोइनिंग पांदा वो चिनि लोग yang चिनि YKP डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट yang चिनि MDC YKP प्रेसिडेंट सुरज भाई सफाइजाक जों बेलायखानो खाथुम खाजाखाय बरनो जोंनि जों दामसखा जों साइमांका 43 फेमिलिनि 155 भुटार जागा बर' चिनि चिबाय जों फैबेके बर' निजिनि बुकु बायसाका जों बर' कुनु फै गया जे BJP हाइफै 30 फेमिलि 300 फेमिलि नि सानाय जादिया बर' थाइ बनारिका चिनि जागा चिनि दाखु बर' आमसे खाइफै चिनि दन बाहादुर मौसम गोतांगै दुखु नांजागै तिब्रामो थाव बबाग्रान लबि फैयाबो गाहांकै स्राय साइखनायगा जे तिब्रानि खरसा चिफ मिनिस्टार ngै yang rokno Bangladesh ini dengan bagi bobelai ke dukungan kita. BJP rok by sini borok no 25,000 rang kaini bo sawi khina dika 25,000 rang ini by sini paiman kelak abang bagi no ini by ini promo thau bagram bagi dofani bagi samang kaini bagi bo pai sabai jar borno sabai ku by basu kaini joto rangsani borno borno lamsugo kainai salo debo sini bagram ya po kainai bagram by basa ini bagi kainai sini kaimano Tripura sing sini bubagra sarate kebo Tripura sarong nomor 2 ya sing saiman suka
कियाबा जों साइमानो त्रिपुरा हास्टेलाव दाबो जोंनि त्रिपुरा सरक गोबां जारा गोरिब बर'नो रां खुनुगै रां रिनाय वाग रिनाय दाउ रिनाय पुन रिनाय लुन रिनाय हिनि जोंनि त्रिपुरा सरकनो जे थगायनानै दंमानि आंनि त्रिपुरा सरकनो आं बयनानै मिथिगौ जे गंनि थगायनि चालनर ताकबायदि हयथ' खरसा खर'नि माने मानो आबो राजनीति खायाबान माननाय राजनीति खायबो माननाय सरकारि सुबिदा आबो भारतनि संबिधाननि बिसंगो दङ आबो दिनानि बाध्य किन्तु आमबाय जोंनि बर'फोरनो जोंनि लोगोफोरनो थगायै কোনো দিনও त्रिपुरा सानि जे मानथाय सप्ताहनि ताप फालतुं आमो जों लोगोफोरनो बयनानै मिथिगौ पुलिनो बेले हामबाय हास्टेलनि जत लोगोफोरनो ताइ जत दिनै जोंनि स्पेशली मान्दाइ पुलिनपुर ताइ गारागिनि जत जोंनि बुबाग्रानि वारियार्स रक जोंनि वाइकेपि वारियार्स रक दिनै अ जागायाव प्राय 1000 कासाकासि अ जागायाव जोंनि बाइकार्स रक दिनै फाइका बिसेस कयनाय जोंनि म मान्दाइ पुलिनपुर कन्स्टिट्युन्सि एरियाव एन्टायर एरियाव जों दिनै अ बाइक रेलि खालामनायनि बिसिंथि खालामनाय जोंनि बुस्कानि जे मुभमेन्ट अर्थात जोंनि जे ग्रेटार त्रिपुरा लेन्ड पार्मानेंट सल्यूशन ताई जे ट्रिपाइटेड एकॉर्ड जे त्रिपुरासे एकॉर्ड मन आबो तारातारि इमप्लिमेंट खायनि नांनाय ताई जेसिनि बिसि इलेक्शन दं यांनि तमन आबो तारातारि एंना नांनाय आबोनो किटिंगिनो सिंकिनि ताई बुस्कांगो सिनि 7 तारिख नभेम्बर सिनि आगरतलाव आस्तबल मातो सिनि काइसा अथर मेगा बास गेटिंग प्रोग्राम उतंगो आबोनो जों आवायनि बागै सिनि सारा मान्दाइ पुलिपुर गनांगि सिनि जत लोगोफोर खानिवो जों अकगना पिनानि बागै सिनि लगा फाइलाइजा जों दिनै अ जागा दुसकी हातिनि सिमी कल्याणपुर आं चिन आरएस पारातै नक्सरेटिखौ जों थाङै चिनि तेलियामरा हद्राय चिनि हामथिं चिनि हाथाय कतरथिखौ जों थाङै चिनि जे पाइथाक चिनि आं चारगरिया चिनि जे मान्दाइ पुलिपुरनि जे बर्डार आ जागा जों थाङै चिनि गेदारिं पाइनाय ता लामा कसारो जों जयनिं प्रोग्राम जों नारायण बागै दिनै प्रोग्राम जों थाङै दुगै थाङै दं वो जगह जॉइनिंग प्रोग्राम से खाइजा जों दाबो और जागानि जेङै जों लामा कसार हाथाय कतर हामथिं एरियाव जों जयनिं प्रोग्राम नाय आ जागायाव जों थाङै दं अच्छा दा तब पुलिस जे कासु तनमान नंगना तावनि बागै अब पता ना पुलिस रो तिनी जे कासुमन अब सम्पूर्ण बर अब ल एन्ड अर्डरनि प्रोसेस दि फलो खायन साइमेलिया केबो जों बरना प्रॉपर बर जों इनफरमेशन लेखा जों बर को परमिशन तो जों थाइना जों कैसे डेमोक्रेटिक काउंट्री दङ डेमोक्रेटिक सिस्टेम दङ जों जता खायन आमाबो खलायका किन्तु बर सुनो माने बेबे फोर्सफुल वे सुनो कासु नाखा आबो जों कुनो दिन माने नेमि आछि आरो जे एकतरफा नंगि दंखा स्टेट गभर्नमेंट फेलर जेता जों कैसे आरो कैसे त्रिपुरा मथा वाइटिएफ जों कैसे ओ जगह पीसफुली जों रैली खाया ओ जगह तुमुन ओ जगह सुनो माहिके होम डिपार्टमेंट जों दिन अलाउ खायनि दङ गाबो किन्तु स्टेट गभर्नमेंट फेलर अब सम्पूर्ण बंगले दाय हेछि आबोनि बागै आं बेलाकि सेलेंगो ओ स्टेट गभर्नमेंट तिनो माहिके सुनो कासु माने अब हाइ कुनो दिनफोर जों मुगियाखौ आगि रगो तैबो जगह जों कटर कतर जों प्रोटेस्ट खायके रैली खाय के तमाय जों कासु जायखौ बाट जों अबनो जों किरिया जों वाइटिएफ बुबाग्रान सेंक्रा जों सिनि जे मुभमेन्ट आबो जों फाइनल खालायनाय जसेकपन ओ जगह पुलिस फाइतो जसेकपन सुनो कासु दं आबो जों कुनो दिन जों पादरि दंला खायसि